बयनिख्रुइबो बोलोगोरासिन सोरगोनि महान आफा इसोरा बाख्नाय जाथों आरो इसोरनि बोसोनखौ मोजां मोनग्रा ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय, गोजोननाय आरो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बे आंनि बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि गेजेरजों जासिहरग्रोनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन्थों। ख्रिस्ट' सिबियारि अनलायग्रा आंगो लोगोफोर, जों दिनै सोलोंगोन गालातियारि मण्डलीनो लिरहरनाय पाउलनि लाइजामनिफ्राय 6 अध्याय 7 पद। बेयाव बेबादि लिरनाय दङ, जों फरायनानै खोनासंनि। नोंसोरो दा आन्दाय, इसोरा गुसथि फेनजाथावा, मानोना मानसिया गाव फोनायखौनो हागोनबो। बे बाइबेल सिरिनि सायावनो जों दसे सम सोलोंज्लायनि ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर। गमामायैनो जों साफ्रामबो ख्रिस्ट' सिबियारिफ्रा आन्दायनानै दंमारो नामा? नाथाय बाइबेलनि बोसोना बुंदों, नोंसोरो दा आन्दाय। जुदि आन्दायबायब्ला आरो आन्दायमारबायब्ला नोङो इसोरखौ गुसथि फेनहोबाय आरो इसोरखौ अपमान खालामनाय जाबाय। मानोना जों साफ्रोम फोथायारिफोरनि गाज्रि मावनाय, मान गैयै खालामनाय, उदायै हाबा मावनाय, फेनाय, लोंग्लुंनाय, मेगन सानाय, गावजों गाव नासयज्लायनाय, बेफोर गासै गाज्रि आखल आखुफ्रानो इसोरखौ गुसथि फेनहोयो ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर। बेखायनो बाइबेलनि बोसोना बुंदों, मानसिया गाव फोनायखौनो हागोन। गावनि मोदोमनि थाखाय फोग्राया मोदोमनिफ्राय जामलांनायखौ हागोन आरो जिउनि थाखाय फोग्राया जिउनिफ्राय जोबनो गैयै गोथांखौ हागोन। पाउला बेखौनो बुंदों गालातियारि 6 अध्याय 9 पदआव। गाहामखौ मावनो जोङो दामें, मानोना नागाराजासे मावफ्लायब्ला जोङो गावनि बोथोराव हानानै बुथुमगोन। बेखायनो हसिया नाबियाबो 10 अध्याय 12 पदआव बुंदों, नोंसोरो गावसोरनो लागै धोरोमनि बेगरखौ फोदो, अब्ला अनसोनायनि बिथाइखौ हानो मोनगोन। गावनि हादान जानानै थानाय हाखौ हालेवदो, मानोना दानो फुर्बुखौ नागिरनायनि सम। अब्ला बियो फैनानै नोंसोरनि सायाव धोरोमनि नखाखौ हाहोगोन। बिनिखायनो जोङो खाबु मोनोबादि बयनिबो थाखाय गाहामखौ मावनि आरो बांसिन जोंनि ख्रिस्ट' फोथायारि नखरफोरनि थाखाय गाहामखौ मावनि। गालातियारि 6 अध्याय 10 पद। ख्रिस्ट' फोथायारि अनलायग्रा आंगो लोगोफोर, पाउला करन्थिय मण्डलीयाव आरो बेबादिनो लिरहरबावदों गांनैनि लाइजामाव। इसेल' फोग्राया इसेल' हागोन आरो गोबां फोग्राया गोबां हानो मोनगोन। 2 करन्थिय 9 अध्याय 6 पदआव नायोब्ला नुगोन। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, फै जोङो नागाराजासे गाहामखौ मावफ्लायनि आरो इसोरनि जोबनो गैयै गोथांनि बोरखौ नाजावना लानि। दिनैनि इसोरनि गाहाम रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन।